बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबा उसा फैसा दिनैहाय चेक मोनबाय बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि गोजोननाय मोनबाय सिगां समाव बेफोरबायदि मोनदों जों मोनाखैमोन जों दासो जों बिटिआर जानानै दा बेसेबांसिमनि चेक होदों 5,000 होदों मा खालामगोन बेजों मा खालायनो जों जेखि माबा खालायनानै मावना जानोसै गैया नालाय बेखौनो जों गोजोननाय थाबाय जों बेजोंनो लाहार फाहार खालायनानै एसे खालायनानैबो जों गोजोनगोन नङा होमबा जों गोजोननाय थाबाय बे थाइसेबाबो थाइनैबाबो जों बेजोंनो जानोसै आङो बैग्रिगुरि आङो हाग्रानि मैगं आं खायो मा दखानाव फानो आं बै काजलगावआव बे जेन्थ' सारानो आंखौ मादै लिंनानै मादैया गेसाव गोफोन फानो होननानै बुङोमोन एदावो आंखौ मादै होननानै लिङो दहायबा आं बावनो बाहायनो खुलुमखाबाय आङो दखान खालायो साम' लाङो मान्दे खायो एलासि मैगं खाना लाङो आङो चिराङाव आं बिजों मावबावनो जाबावसै मैगं थाइगं साम' फाननानै आं जागोन आं गोदो खस्थ' खालामनानै आं जाग्राखा गैजाया एसेबाबो आं हेफाजाब मोनबाय दा बिटिआरनिफ्राय आं गोदोनिफ्राय बिराद खस्थ' मावना जाबोबाय आं दिनैसो आं गोजोननाय मोनदों आरो बावनो होगोन आं गोदोनिफ्राय आं बेनोखा इउपिपिखा आं मोसाबा उसा